ओ 3 आगस्टनिफ्राय जागायनानै दासिम सोलिबाय थानाय बे जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनि जे 5थि खेबनि थाखाय हौवासाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बा गेलेनाय आरो नैथि खेबनि थाखाय हिनजावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बेयो 3 आगस्टनिफ्राय जागायनानै 17 आगस्टसिम बियो सोलिबाय थागोन बा 17 आगस्टआव बियो फाइनाल गेलेनाय जागोन। दा बे गेलेनायाव हिनजावसाफोरनि जे गेलेनाय बियो 14 आगस्ट खालि बे एखे थावनियावनो शैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियाम काजिगावआव थानाय बे एखे फोथारावनो दा हौवासाफोरनि जेराव जाबाय थादों बेयाव हिनजावसाफोरनिबो जागोन आरो 17 आगस्ट बे अक्ट'खालि जोंनि फाइनाल गेलेनाया जागोन हौवासाफोरनिया। दा बेखायनो जेरैबायदि फार्स्ट राउन्डनिफ्राय जागायनानै सेकेन्ड राउन्ड दायो सोलिबाय थादों बेयाव बे ओनसोलनि पर्बतजरा ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि फुटबल लाभार बा फुटबल अनसायगिरि आरो जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होगिरि रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो नैबे 14 अक्ट'खालि जानो गोनां हिनजावसाफोरनि जे गेलेनाय बे सानखालिबो जोङो खावलायहरदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बेयाव नुजाथिफैनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होयो बा इनकारेज खालामफैयो बेनि थाखाय खावलायहरदों। लोगोसे हौवासाफोरनि जे गेलेनाय जोबथा बा फाइनाल गेलेनाय बियो 17 आगस्टआव जागोन। बेयावबो दोलै नोगोरै फैनानै जोंनि बे गेलेनायखौ मदद बा थुलुंगा होफैनो थाखाय फिन खनसेबाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे 5थि खेब हौवासाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय आरो नैथि खेब हिनजावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेनि खुंफुं आफाद बेनिफ्राय जोङो खावलायहरदों जाहाथे जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैबावो। जों मिथिनो मोनदों जे एबसुआ जे बड'फा मोनसे मोनसे क्लाब खुलिदों होननानै मिथिनो मोनदों। नैबे खेलायाव जायनाखि प्लेयारा मोजां गेलेयो बे बिथांमोनखौ बे क्लाबाव दोननायनि सुबिदाफोर लादों नामा? जोंनि सेन्ट्रेल कमिटिया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव बड'फा एफसि मुंनि मोनसे फुटबल क्लाब बेखौ बानायदों। बेयो आसाम इयुथ लिग आन्डार 13 बे बादायलायनायाव उइनार जानो हायाखैबाबो जोंनि बड'फा एफसिया रानार्स आप जानो हादों आरो बेयाव जुनियर आई लिग जे गेलेनो थाखाय बड'फा एफसिनि माखासे गेलेगिरिफोरखौ आसामनि जानानै गेलेनो थाखाय सायख'नानै लादों। जों मिजिंथिदों उननि समफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु आफादा नैबे आन्डार 13 खौ जे खुंहैगोन जिल्लाफोरखौ लानानै बेनिफ्राय जायफोर गेलेगिरिफ्रा मोजां गेलेगिरि हिसाबै सायख'जागोन बिथांमोनखौ बे बड'फा एफसियाव थिसननानै लानाय जागोन बा बिथांमोनखौ बेयाव बड'फा एफसियाव ट्रेनिं होनाय जागोन बा कचिं होनाय जागोन। दा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों जे एबसुआ बेहाय मोनसे फुटबल बादायलायनाय हाबाफारि लागासिनो दं। बे समाव जे आदाया जे ओनसोलनि जानानै गासै गेलेगिरि आरो रायजो राजाफोरनो माबाफोर मेसेज होनांगौ दंमोन? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय आरो गिबियावनो आङो साबायखर बावनो लुबैदों जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालामनानै जोंनि ओनसोलाव जोंनि पर्बतजरा ओनसोलाव 13 बोसोर बैसोनि सिङाव हिन्जावसा आरो हौवासानि जेनाखि फुटबल बादायलायनाय 5थि खेब बे खेलाखौ बिथांमोना जोंनि ओनसोलाव लानानै फैदों। बिनि थाखाय आङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे जों खाफाल गोनां होननानै साननांगोन आरो जोङो बेखौ जों गिबियावनो जों बरायनानै लादों आरो आंबो आरसिनि सासे कनभेनर जानानै अर्थात लिंथुमगिरि जानानै आङो गिबियावनो
जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखरखौ बावदों। 3 आगष्टनिफ्राय दिनैसिम जागायनानै जोङो सेकेन्ड राउन्ड जोंहा खेला सोलिगासिनो दङ आरो बे खेलाया फैयै फैनानै जोंहा फैगौ 17 आगस्टआव बेयो जोबगोन। आं बेनिखायनो साफ्रोम जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे फैबाय थानाय जेनाखि माखासे जोंहा बादायलायनाय जे फुटबल मेट्स जोंहा दंबावो फैगौ समाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ज' फैनानै लैहोर फैनानै जे गथ'फोरनि जेनाखि गेलेनायखौ मैखोमै फैनानै बेयाव थुलुंगा होफैनो थाखाय आङो आरसिनि सासे लिंथुमगिरि जानानै आङो खावलायहरदों आरो फैबाय थानाय समाव जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होलांबाय थागोनखौ मिजिंथिनानै खेबसेबाव जेनाखि फैबाय थानाय जायगायाव माखासे खेलाफोर दङ बेयावबो फैनानै जाहाथे नोंथांमोना फैनानै लैहोर फैनानै गथ'साफोरनि गेलेनायखौ थुलुंगा होफैयो। आं बेखिनिखौनो आरसिनि लिंथुमगिरि जानानै खावलायहरनाय जायो।